हेलो लोगोफोर, वेलकाम टू बेक माय एमबि बड' इडु इउटुब चेनेल। आंनि एमबि बड' इडु इउटुब चेनेलाव आरो फिन खनसे नोंथांमोन बयखौबो बरायनानै लानाय जाबाय। आसा खालामो भिडिअखौ बयबो अननानै जोबजासिम नायलांगोन। लोगोफोर, आङो दिनै टप 10 बड' जिके सोंनाय फिननाय आरोबाव फिन खनसे लानानै फैलायबाय। जुदि इन्टारेस्टेड अब्ला थांनानै नायहैनो हागोन। आरोबाव बेफोरबायदि भिडिअ मोनबावनो थाखाय एमबि बड' इडु चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लादो आरो बेल आइकनखौ अलाव थुनानै लादो। गिबि सोंनायाव दङ कुइसन नाम्बार 1, चिल्ड्रेन्स डेखौ माब्ला फालिनाय जायो? अपसन ए 12 नभेम्बर, अपसन बि 13 नभेम्बर, अपसन सि 14 नभेम्बर, अपसन डि 15 नभेम्बर। बिनि फिननाया जागोन अपसन सि 14 नभेम्बर। कुइसन नाम्बार 2, वर्ल्ड एइड्स डे खौ माब्ला फालिनाय जायो? अपसन ए 1 डिसेम्बर, अपसन बि 2 डिसेम्बर, अपसन सि 3 डिसेम्बर, अपसन डि 4 डिसेम्बर। बिनि फिननाया जागोन अपसन ए 1 डिसेम्बर। कुइसन नाम्बार 3, नेभि डेखौ माब्ला फालिनाय जायो? अपसन ए 3 डिसेम्बर, अपसन बि 4 डिसेम्बर, अपसन सि 5 डिसेम्बर, अपसन डि 6 डिसेम्बर। बिनि फिननाया जागोन अपसन बि 4 डिसेम्बर। कुइसन नाम्बार 4, आर्मिड डे खौ माब्ला फालिनाय जायो? अपसन ए 6 डिसेम्बर, अपसन बि 7 डिसेम्बर, अपसन सि 8 डिसेम्बर, अपसन डि 9 डिसेम्बर। बिनि फिननाया जागोन अपसन बि 7 डिसेम्बर। कुइसन नाम्बार 5, बर' थुनलाइ सानखौ माब्ला फालिनाय जायो? अपसन ए 14 नभेम्बर, अपसन बि 15 नभेम्बर, अपसन सि 16 नभेम्बर, अपसन डि 17 नभेम्बर। बिनि फिननाया जागोन अपसन सि 16 नभेम्बर। कुइसन नाम्बार 6, दुलाराय बर' फरायसा आफादनि गायसननाय सानखौ माब्ला फालिनाय जायो? अपसन ए 14 फेब्रुवारि, अपसन बि 15 फेब्रुवारि, अपसन सि 16 फेब्रुवारि, अपसन डि 17 फेब्रुवारि। बिनि फिननाया जागोन अपसन बि 15 फेब्रुवारि। कुइसन नाम्बार 7, गुरुदेबनि जोनोम सानखौ माब्ला फालिनाय जायो? अपसन ए 18 एप्रिल, अपसन बि 19
एप्रिल ऑप्शन सी 20 एप्रिल ऑप्शन डी 21 एप्रिल बिनि फिननाया जागोन ऑप्शन ए 18 एप्रिल कुइसन नम्बर 8 बड'फानि जोनोम सानखौ माब्ला फालिनाय जायो ऑप्शन ए 30 मार्च ऑप्शन बी 31 मार्च ऑप्शन सी 28 मार्च ऑप्शन डी 29 मार्च बिनि फिननाया जागोन ऑप्शन बी 31 मार्च कुइसन नम्बर 9 नेशनेल जुट डेखौ माब्ला फालिनाय जायो ऑप्शन ए 8 जानुवारि ऑप्शन बी 12 जानुवारि ऑप्शन सी 20 जानुवारि ऑप्शन डी 21 जानुवारि बिनि फिननाया जागोन ऑप्शन बी 12 जानुवारि कुइसन नम्बर 10 लास्ट कुइसन जोबथा सोंनाय वर्ल्ड हेल्थ डेखौ माब्ला फालिनाय जायो ऑप्शन ए 5 एप्रिल ऑप्शन बी 7 एप्रिल ऑप्शन सी 9 एप्रिल ऑप्शन डी 4 एप्रिल बिनि फिननाया जागोन ऑप्शन बी 7 एप्रिल अब्ला लोगोफोर दिनैनि टप 10 बड' जिके सोंनाय फिननाया एसेनोसै जुदि भिडिअखौ मोजां मोनदों अब्ला भिडिअखौ लाइक खालाम आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो बेल आइकनखौ अलाव थुनानै लादो अब्ला दिनैनि भिडिअ एसेनोसै बाय बाय थेंक्स फर वाचिं